गोबांमा तिप्रासा सिख्लारकनो बेंगालुरु सामुरुतुगै हाजिमुरुतुगै थांनाय जावो आबो हाजि लायो खाबो खाति लायो आबो हाइकेनो आजिमुरुतुगै थांजामानि रायमाबेलि आमसाइदि बवालखालि कामिनि सिख्ला मुं बिरन्जय त्रिपुरा फियाबा कपाल हामया वानसुक जाग्या गथंना करै लाहार पाथेमगो क्लाइ लांमा आरि लांखा बेंगालुरु तंगै तंनाय तिप्रासा बदलनि जुबाजुबाय स्रां सालो मांगोथै बिरखुं बाइखे तबुजाखा महाराजा बीर बिक्रम बिरखुं खलाव आरो थांगे माजाखा नखुनि बर' रक खबै टिटिडिसि हाफानि परम गोनां इएम राजेश त्रिपुरा भाइस प्रेसिडेन्ट YTF नि सुकेन्दु देबबर्मा जेनेरेल सेक्रेटारि जितेन त्रिपुरा खबै रकि मुरा सिंह ते जुदा जुदा आदं रक मांगोथै बिरखुं खलाव सपाइखिनो मखलनि मुक्ति खिगलाय लायखा नखुनि बर' रक yang bekak IM Rajesh Tripura khobui YTF ni adong rok je nangmani chubasu rilaika hini koktmawo saimanka Tomorrow airport to some Boal Khalini Mumke Biranjay Tripura Bangalore kam khai tomani sam khai tomani pray der bosa te ka kam o jaga miani sekang o jaga gari accident hoi thik ya mani dead body tin or supai ja mono jeng or tisa khulani bai family bini sekang kaisa thijak Boal Khalini no abang ke gari accident ya bokai thutu slow going thi mani abang ke gari accident jini loge phaja ka Sukendu Jiten Rocky mani sakang bo no no khana Rocky Murasi और फाइनो बॉल खाली सेम देर बुटी और देर बुटी नगो कासुरो ने बाय बो हेल्प खाइजाक माहाय बेंगलुरु तिप्रासा तंनाय रक बनि बिसे काइसा टीम टगो बक सुबासु खलाय रहका ओ जागा अन बाय आं बेंगलुरु तंनाय तिप्रासा रनो हामबाय याफारो जे माहाय के सुबासु खाय तंगनि बाय जदि बक हेल्प खाया हिंकाय अनेक समय थुइ थांमानि यागुलो नगिया फुं थाकामु बा बजा थुइ थांका नायतु माया फुं थाकामु बक हेल्प खायमनि बाय तिने ओ जागा सपायका on by no chung Thancha is very important. The Boni Bishimbo or Tripura here, Riang here, Deborma here, Zomatia here, Kuno tribe Omahai Kagya, Jotono Chung Triprasa, Omahakino Bobo Subalai, the Tritaka Kaisa Chugia Nukunibro, Bonabahakino Kasurune, Omahake Bok Subasukai or Kasupai Roman boy, about Tabok Chini Kamo Bornoto Tripurani. जे नखुंरक जुगियारनि बाय बेंगलुरु थाय सामुर खाइ दंगो ओंखाय बनो आं सानम बसो तिमते अर थांगै बनि नखुंरक जुगियारनि बाय बक सामुर खाइ रानो आजे बनि फेमिलि र नखुंरक खलो अम हाइनो ताबक ताबजे थै थाने बिरेनजय बिनम नखुंगो बिनि त्राय खरकताम कायसा चिकन ताबो आसाय माने बिसि बालुयाखौ बुमुग्र रजायाखौ नहाय बसकां मासो जनवरी मासो बो फाइल कौतो माने ट्रेन टिकेट बो खाइ पेजा जे बिनि त्रायनि अबियक सुनाय अमहाय बमरो रनाय बिनि त्राय बो नुगियाखौ तो जागा थै थांका बिनि नखुंगो बर सामखायजे नगो रांग पैसा आजे माने ताबो ओ जागा काम खाइ तंनाय रबो त्रिपुरानि जे थांनाय जेसा एलाकानि अंथुं जे और थांगाय किछा काम सामुर खाइ तंखाके ओ जागा को किछा नाय नुगय किछा मा चलेनाय काम हामिया बो जागा को उन बाइनो काइसनि तुगियो ताइ काइसा मा जुबानाय अमा किछा जों मा जुबालायनाय कारण बिपर साबनि बाय ब जरा फाइ सिया केबल सिया गाहाम तंतो जाय अमनो ओ जागा जों खागलाय काइसनि काइसा अन बाइनो जों बिसिंगो कथालाय थानसा अंलायनो जुबालाय जों मा जुबालायनाय जे और जुबाय तंनाय रक बना आं बेलाय के हामबाया फार जे माहाय के कथालाय तिनि जुगिया नुखुंगो माय कासो पाइरमन बाय तिनि ओ जागा थै थांगा तिनि काइसा खरकसा बनि सामखाय तंनो बिसो खना ताइ काइसा जे कोनो मखसे ओय मानो अबन बाइनो बनि बिसि जे थानसा बो जुबालाय माने ताबो बनि लोगे फाइनेलो थायसा त्रिपुरा गोविंद त्रिपुरा सेम पारानि काम कलाय थिनेनि आं थिनेनि के बिनि बुखाइन कलाय ता
दा बुआनि दारा कलेखा बुआनि थिने आमतिका बबा हाइके नों फुनु साइदामा जे थैमानि बबा बिन थिमानि तो कोनो आसा आं मकलबार नुलिया इनके आसु ताम के सासने मकलबार नुलिया गाड़ी एक्सीडेंट का इनके बाद गाड़ी एक्सीडेंट मनी जतो बिनि बसाक सिकाते गाड़ी लाइ थांगा आसु ना आं आसु सिसे नों साबा साबा सुबा खा नों जे दिनि अबजे इनके माने आं अबसिंति आं कोनो खायमालिया आं ब माने ब जागा थांगा नायत्रमालिया के आं अबसिंति तामिने जतो बरनो कल खायका ओ बरक मानलिया आं दारानो ब जागा थांगा नै आमते कल खायमानि परे के फन सायमानिया आबनि परे कल खायते खायते बिन नम्बर कल खायमानि पुलिस रक कल रिसीव खायका कल रिसीव खायमानि परे इनके बरक थानाव फायदिनि सिनि साव इनके आबनि परे इनके जों कोनो फाना कुथि रे कासां सायमानिया आबनि परे जों थांगा थांमानि परे इनके बरक साका अरब फायगा देने थांगा थांमानि से बरक ब जागानि आमते आमते संगाटा सांमानि परे इनके नरन कंपनी बुमुंग र जतन संगा संगै कंपनी रक थांगा थांगै जत बरक आरो टमाटा मं या कैमरा से खायका कंपनी र से खेमानि परे साबो साबो तंग बनि दलनो जतन रिफावै माने आरो संका क्वेश्चन संका बिसिंग इनके क्वेश्चन संमानि बिसिंग ताम ताम नि साका क्वेश्चन अब तां सायमालिया इनके अब पनन्तो ताबुक जे नों नो कथै रह दिनि बा नों नो जे सुबा सुर खाइमानि साबा सुबा खा नों नो चुबाचु खायमानि के बेंगलोर त्रिपासा टीम न बेले बेले के हमबाय माया फराव इनके जों जत टीम न जागाव इनके ताबो जन दारा जन देबरमा इनके ते दारा दिनेश देबरमा बर तमा बावै न बेले बेले के हमबाय जों बेंगलोर तंफनो ओ बिसिंते ग्रुप के तंमानि बागै बेले बेले के हमबाय माया फराव जों इनके बर तंमानि बागै न जों आसिमना ताबो जों 40 51 40 41 नाव आसुर रां लाइक आसुर जोंनि बेंगलोर सिनि आसिम कथा रां ओके निन मुंखे थाया साख्रि पर थांनाय के निनि तामकलाय बसा निनि बसा निनि बसा बबो अब अकरा दा अकरा बुफुरनि सिमे काम खायना थामनि ब गरि 2 बोसोर कासा 2 बोसोर कासा कासिं खाना बक्का देखा जेखा कायसा जा बोसोरगले खरक बोसोर बसा खरक था बोसोर खरक थाम चला खरकसा बोसोर चला खरक बसा मंगने चला बसा खरकसा बो गेरा खा बसा कलै खोता बिनि नगरगले बबा के सालो गई तंग मनि आई कोनो मते थे जाने बो पाथे पाथे आई साइड ना कर और कोनो से पाथे के बाय आई निने को सो खया हो कोनो से kai sa ना कर निनि बोसोरगले खरक बोसोर अनि बसा बरि काई बरे चला ता को के अबके अकरा तुम खरा बो द नरंग त फेमिली रो ताम खाइले ताम खाइसा जा आई यो खे हवा खाइसा ना फैसे खु खाबा खाइसा जा नौ पाराखे ब्रो रसुल ह रसुल ना से बरा